प्रमद बर'खौ दिनै होखारनायनि टाइम जाबाय बयबो सिरि मोनदों रायजोफोर थार्मेल पावार प्रजेक्ट जानायखौ रावबो नैबे बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैयाखै रायजो राजा हिन्जाव हौवा बोराइ बेन्थ' गासैबो आन्दलन खालामबाय एथ' गोख्रों आन्दलन जाबाय दा बेखौ हेमन्त बिश्व शर्मा नुनानै जुदि बे संग्रामनि जायनाखि स्पिरिट बेखौ दाबायनो नागिरब्ला अननाय जागोन बे थाब लांथों जों बेखौ लुबैयो बयबो बुंबाय आदानि कम्पानिनो जों जायगा होआ होनना बुंबाय बिनिनो मोनसे रिएक्सन बिनि ढौ अर थुरा बे आरो बे अर थुरा जेरावबो जोंनांगौ जेरावबो आरो बर' हारिनि गेजेराव सिरिमोननाय लाबोनांगौ आरो जों जेरावबो खुनु जायगायावनो जोङो आदानि कम्पानिनो हा होआ आरो दिनै बे अर थुराखौ जुदि बुजियाखैब्ला बे प्रमद बर'आ दिनै एबार फैगौ इलेक्सनाव बिनि जेननाया निर्घात बे जेनगोन बे आरो जों रायजो राजाफ्रा बयबो बेखौ होखारनांगौ दिनै बर' फिसानि दुखु दाहाखौ बुजियाखै बर' फिसानि मेगन मोदैखौ बुजियाखै दिनै गोबां बर' फिसा दिनै न'बां ओंखारजाबाय गाबगासिनो दङ बे प्रमद बर'आ सिन्ताखौ खालामाखै जेराव फटबजरा जायगायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सेपारेट स्टेट सोरजिनायनि फुल फेडारेल स्टेट बेयाव थांखि आजावदों आरो बेनिफ्रायनो डु अर डाइ बड'लेण्ड होननानै बे बिथाङा माने आवाज दिखांलांदों बिथाङानो बे जायगायाव संग्रामनि मोनसे ढौ लाबोदों दिनै बे संग्रामनि ढौ लाबोनाय जायनाखि स्पिरिट बे स्पिरिटआ बे आइ आफानि गोसो मोदोमाव सिङाव हाबनानै दङ बासबारि जायगानिफ्रानो प्रमद बर'खौ होखारनायनि मोनसे ढौआ दिनै आरम्भ जासिगोन होननानै आङो सानो बर'नि सुथुर हुसियार बर'नि धोनि हुसियार बर' हारि खौसे जा जोंनि हांगा प्रमद बर' हुसियार आदानि कम्पानि गो बेक हारि फानग्रा प्रमद बर' मुर्दाबाद ट्राइबेल माहारि जिउ लागोन बर' हारि जिउ लागोन बे हाया जोंनिखा बे हाया जोंनि थागोन बे हाया जोंनिखा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खौरां मेलनि गेजेरजों मोनसे खोथा फोरमायबाय पर्बतजरानि नैबे बासबारि हालामनि 3,600 बिगा हाखौ आदानिनो जिथु गथायनो नागिरनाय बेखौ जुदि रायजो राजाफोरा गनायथि होआब्ला गुबुन जायगायाव लांनायनि खोथाखौ बुंदों बे बेलायावहाय नोंथाङा दिनै फिन आरोबाव नैबे फाग्लिजरा पार्ट 2 गामिनि रायजोफोरखौ लोगो हमफैबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव मैया आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया जा बाथ्रा बुंदों जे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जोंनि बे पर्बतजरानि फाग्लिजरायाव खालामला बेबायदि मोनसे बाथ्रा बुंनाय जादों आरो लोगोसे धुबुरि आरो जों गवालपारा बिथिं लांगोन होननाय जादों जों मोजां मोनदों बे बाथ्रा बुंनायखौ आरो जों थाबै लुबैदों बिथाङा थाब जाहाथे लाङो बेखौ इमिडियेट लांनानै थाङो आरो जों बेखौ लांजानो लुबैदों बिथाङा लांब्लानो जों बयबो खुसि मोनगोन आरो बेयाव जों माने थार्मेल पावार प्रजेक्ट जानायखौ रावबो नैबे बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैयाखै आरो बेनि थाखाय गोख्रों आन्दलन खालामबाय फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 सुखिदुखि पार्ट 1 पार्ट 2 बे जायगानि रायजो राजा हिन्जाव हौवा बोराइ बेन्थ' गासैबो आन्दलन खालामबाय एथ' गोख्रों आन्दलन जाबाय दा बेखौ हेमन्त बिश्व शर्मा नुनानै जुदि बे संग्रामनि जायनाखि स्पिरिट बेखौ दाबायनो नागिरब्ला अननाय जागोन बे थाब लांथों जों बेखौ लुबैयो दा फाग्लिजरानि बे जायगानि जायखि रायजो राजाफोर बेखौ आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होयो जे गावनि थांनानै थानायनि अधिकार जे गावसिनि हा हु रैखाथि जायनाखि जुजिनाय बिसोर जे खोब गोख्रोङै जुजिबाय गावनि गोहोखौ दिन्थिनानै गावनि बोलोखौ दिन्थिनानै थांनानै थानायनि जे जोंहा माने जुजिनायनि स्पिरिट दं बेखौ दिन्थिबाय आं बेनि थाखायनो बे जायगानि आइ आफा रायजो राजाखौ बयखौबो सिबियो खुलुमो आरो दिनै बिथांमोननि बे जायनाखि संग्राम खालामनाय बे संग्रामा अखल गावसिनि हानि अधिकारल' संग्राम जायाखै बे संग्रामा सारा बर' फिसाफोरखौनो दिनै मेगन खेवबाय सारा बर' फिसाफोरानो दिनै सिरि मोनबाय जे गावनि अधिकारनि थाखाय जुजिनांगौ आरो गावनि अधिकारनि थाखाय नांगौबा जिउ गारनांगौ बे ढौखौ दिनै बिथांमोनहा बे फाग्लिजरानि गामिनिफ्राय दिनै सारा बर' फिसानो मेसेज हरनाय जाबाय जे थै थां गावनि अधिकारखौ जेरैबाबो लाखिनांगौ थै जिउ गार थेवबो हाखौ रैखा खालाम बे मेसेज थांबाय जेरावबो बयखौ सिरि मोनहोबाय दा एकमात्र सिरि मोनाखै होनब्ला बे माखासे देवानिफोर दं पलिटिकेल देवानिफोर बे पलिटिकेल देवानिफ्रा सिरि मोनाखै दा बिसोरल' जेरैबाबो माने प्रमद बर' सरकारखौ सन्थुस्ट खालामनो थाखाय बिसिनि खिबु थाफानानै माबा मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन बे आसा खालामनानै दिनैबो दासिमबो माने बुंनो नागिरो जे माने आदानि कम्पानि वेलकाम बुंनो नागिरो जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो जों आदानि कम्पानिया मा जिनिस दिनैसिम बेखौ रावबो सिन्थाथिखौनो खालामाखै एथ' माने गोरों एक्सपिरियेन्स गोनां मानसिफोर एक्सपार्टफोर
दिनै बुंगासिनो दं आदानि कम्पानि फैब्ला बिराद गाज्रि जागोन बेयाव माने बे जायगानि थागिबि फिसाफ्रा थानो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै बेखौ मिथिसेयावबो दिनै माखासे देवानिफ्रा दिनै कौशले बौशले दिनै आदानि कम्पानिखौ लाबोनांगौ होनलायनानै दिनै बुंगासिनो दङ दा होमब्लाबो दिनै जोंनि गेजेराव नैबे जायनाखि फाग्लि जरानि आइ आफाफोरनि आन्दलन बे आन्दलननि गेजेरजों जि धौ फैबाय समग्र बर' जाथियाव फैबाय बे धौआ अखल बे जाम्बा जाम्बिनि गेजेराव थायाखै दिनै जेसेबां बर' फिसा दं गोरों गोरों दं बिसोर दिनै सिरि मोन्दों जावरिखांदों दिनै थानो हायाखै जाबले दिनै बर'नि गेजेराव डायेसप'रा मोनसे फराम मोननाय शिक्षित मानसिफोरनि IAS अफिसारफोर रिटायार्ड जानाय बिसोरनि बे डायेसप'रा फरामा गुबुन गुबुन जायगानिफ्राय ज' जानानै इभेन बेंगलनिफ्रायबो बर'फोर दङ IAS रिटायार्ड IAS दा आसामनिल' नङा दिनै बाहेरानि बर'फोर ज' जानानै बिसोर दिनै मोनसे स्टेटमेन्टबो होबाय बुंबाय बे माबाखौ ट्राइबेल पावार प्रजेक्टखौ खालामनो नाङा बेखौ होबथायनांगौ आरो प्रमद बर'आ बेखौ इमिडियेट सानफिननांगौ बेखौ बोखारनांगौ बे बाथ्राखौ दिनै बुंबाय जोबोद मोजां बाथ्रा बे जायनाखि जोंनि बर' फिसाफोर गियानिफोर बे बिसोर जे दिनै रिटायार्ड IASफोर जे बुंबाय बे जिनिसा दिनै जोंनि गेजेराव मोनसे मन'बल होबाय थुलुंगा होबाय आरो नै फाग्लि जरानि जायनाखि आन्दलन बे आन्दलनानो दिनै जायगा जायगा दिनै मोनसे अरबायदि थुब्लाव थुब्लाव जोंनानै महर मोनबाय पानिजानियावबो मोनसे अर जोंनाय जों नुबाय दाखालि पानिजानियाव बयबो बुंबाय आदानि कम्पानिनो जों जायगा होआ होनना बुंबाय बिनिनो मोनसे रिएक्सन बिनि धौ अर थुरा बे आरो बे अर थुरा जेरावबो जोंनांगौ जेरावबो आरो बर' हारिनि गेजेराव सिरिमोननाय लाबोनांगौ आरो जों जेरावबो खुनु जायगायावनो जोङो आदानि कम्पानिनो हा होआ आरो दिनै बे अर थुराखौ जुदि बुजियाखैब्ला बे प्रमद बर'ना बे प्रमद बर'आ दिनै एबार फैगौ इलेक्सनाव बिनि जेननाया निर्घात बे जेनगोन बे आरो जों रायजो राजाफ्रा बयबो बेखौ होख्रांनांगौ दिनै बर' फिसानि दुखु दाहाखौ बुजियाखै बर' फिसानि मेगन मोदैखौ बुजियाखै दिनै गोबां बर' फिसा दिनै न'आव ओंखारजाबाय गाबगासिनो दङ दिनै गोबां बर' फिसा दिनै आदानि कम्पानिनि हा लानो फैनो नागिरनायाव बेसेबां माने दुखु दाहा सहायनानै दं जेसेबां थानो हायो ओंखामाव माने ओंखाम मोनजाया उदैयाव ओंखाम गैया मेगन माने माबा उन्दुनाय गैया बे अबस्थायाव दङ दिनै बेखौ बे प्रमद बर'आ सिन्थाखौ खालामाखै दा बेल' नङा दिनै गोबां जायगायाव बिदि जागासिनो दं हाग्रा ओनसोलावबो बिदि जागासिनो दं जाय मानसि थागिबि बर' फिसाफोर बिराद बोसोर थाबोनाय जायफोरनो NOC होखाबाय माने SDLCआ साब डिभिजनेल लेभेल कमिटिया दा DFO फरेस्ट अफिसारफोर आरो गोबां अफिसियेल्सफोर ओमफ्राय ADCफोर आल'सना खालामनानै दिनै जेराव हानि एलटमेन्ट होनायनि जायनाखि थांखि लाखाबाय NOC होखाबाय दा बेफोर जायगायावबो दिनै माने वाइल्ड लाइफ बानायनानै दिनै जायनाखि बे जायगानि मानसिखौ दिनै असान्ति खालामदों दुखु दाहा खालामदों थानो जानो सुखिया खालामदों दा गथिखे आं बेखौनो बुंदों प्रमद बर'खौ दिनै होखारनायनि टाइम जाबाय बयबो सिरि मोनदों रायजोफोर बयबो बर' फिसाफ्रा जांख्रिखांदो दा बेखौ होखारनांसिगौ प्रमद बर'खौ टाइम फैबाय बिनि थगायनाय बिनि मिसा खोथा बुंनाय बे बारा जाबाय आरो दिनै बिनि थाखायनो दिनै बर' फिसा असान्ति जाबाय आं ओंखायनो खावलायदों दिनै बे पर्बतजरा जायगानिफ्राय बे जेराव पर्बतजरा जायगायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सेपारेट स्टेट सोरजिनायनि फुल फेज स्टेट बेयाव थांखि आजावदों आरो बेनिफ्रायनो डु अर डाइ बड'लेण्ड होननानै बे बिथाङा माने आवाज दिखांलांदों बिथाङानो बे जायगायाव संग्रामनि मोनसे धौ लाबोदों दिनै बे संग्रामनि धौ लाबोनाय जायनाखि स्पिरिट बे स्पिरिटआ बे आइ आफानि गोसो मोदोमाव सिङाव हाबनानै दङ दा ओंखायनो आं सानो बे बासबारि जायगानिफ्रायनो प्रमद बर'खौ होखारनायनि मोनसे धौआ दिनै आरम्भ जासिगोन होननानै आङो सानो